खुलुमबाय आंनि मुङा महेन्द्र बसुमतारी गासिबो बर' हारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिगोरबाय लोगोसे बड'लेण्ड रादाब स्टुडिअ'निसिमबो थेंक्स। नोंथाङा जे इण्डियान आर्मियाव बावैसो सिगाङावसो नोंथाङा रिटायार जानानै फैदोंमोन। इण्डियान आर्मिनि सोमोन्दै नोंथांजों जों माखासे खोथाखौ सावरायगोन। जे इण्डियान आर्मियाव जइन जानो थाखायबा माबायदि साखाफारा जानाया गाहाम बेखौ आथिखालनि जे लाइमोनफोर जेखिनिफ्राय इण्डियान आर्मियाव जइन जानो थाखाय सानगासिनो दङ बिथांमोननि थाखाय नोंथाङा एसे फोरमायनानै होगोन। जोबोद मोजां कुइसन। बियो इण्डियान आर्मियाव जुदि जइन जानोब्ला गासिबो लाइमोनफ्रा गावनि मेन्टेलि आरो फिजिकेलखौ फिट खालामनांगोन आरो लोगोसे बबे समाव एनरलमेन्ट जायो बे हिसाबै मिथिना लाग्रोनांगोन आरो समजों लोगोसे नोङो एनरलमेन्टआव बाहागो लानो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनोब्ला भारत सरकारा सम रिक्रुट रेलिनि एनाउन्स खालामो। बेखौ अनलाइन बा निउस थ्रुयै मिथिगोन। बे हिसाबै नेनानै थानांगोन आरो नों एप्लाइ खालामनो हागोन। बुंनो थाङोब्ला जइनिंनि उनाव ट्रेनिं जायो। ट्रेनिङा 11 मास 11 मान्थ जायो। बेयाव 5 मासआ बेसिक जायो आरो 6 मासआ एडभान्स जायो। 5 मासआ बेसिक जानायाव सासे सिभिलखौ डिफेन्स बानायनो थाखाय माने आर्मि बानायनो थाखाय डिसिप्लिनाव लांनो थाखाय एसे खस्थ' जायो आरो बेयाव गोबां पानिशमेन्टबो मोननाय जायो। बिनि उनाव 5 मास जोबनायनि उनाव एडभान्स जेला ट्रेनिं जायो होमब्ला बे गथ'फोरनि खर'आव माने मोनसे डिसिप्लिनाव थाखानाय हिसाबै मानिलांबाय थानायखौ आं गोरलै नुलाङो आरो आं नुनायाव जों सिगां आर्मि अफिसारनि सोमोन्दै बांद्राय मिथियामोन। बबे लाइनजों थांब्ला आर्मि अफिसार जायो। दा बेखौनो बुंनो सानो दानि लाइमोनफोरखौ 12 पास जानानै एनडिए एप्लाइ खालामनो हायो। बिनि बैसोआ 16 हाबनिफ्राय 19 इयार्ससिमनि गेजेराव एनडिए एन्ट्रेन्स जायो आरो बिनि थाखाय प्रिपेयार खालामनांगौ। एन्ट्रेन्सआव जुदि सेलेक्सन जायो होमब्ला नोङो आइएमएआव थांगोन। बिनि उनाव नोङो आइएमएनिफ्राय पासिं आउट जानानै सासे इण्डियान आर्मि अफिसार जानो हायो। फिजिकेल लेभेलाथ' थाखानांगौ इण्डियान आर्मियाव। मानो होनोब्ला बे मोनसे गोनांथार डिफेन्सनि थाखाय। डिफेन्सआव बहुत स्ट्रिक्टलि डिसिप्लिन थायो। बे अर्गानाइजेसनाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ मोनसे इउनिटआव दोननो थाखाय मोनसे डिसिप्लिननि मोनसे ल' बानायनाय दङ। बे हिसाबै सोलिनांगौ जायो। बिनि एगेन्स्टै मावोब्ला बे पानिशमेन्ट मोनो बा बिनि सार्भिसाव एफेक्ट जागोन बा बियो सार्भिसनिफ्राय उइद्रल जानोबो हागौ आरो बुंनो थाङोब्ला आङो इण्डियानि गासैबो खना खनला जायगायावनो थांनो मोनदों सार्भिसनि गेजेराव। बांसिन आं अपारेशन एरियायाव थांनो मोनदों। जोंनि भारत हादरनि अपारेशन एरिया बांसिन नर्थ इस्ट आरो जम्मु एन्ड काश्मीराव। आंनि रेजिमेन्टआ आसाम रेजिमेन्ट। आं 9 आसाम बेटेलियननि इसा जानानै साख्रि मावदोंमोन। आं टटेलि 22 इयार्स इण्डियान आर्मियाव साख्रि मावदोंमोन आरो बे 22 बोसोर साख्रि मावनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे गोजोननायनि खारनानो जाहैबाय गावनि गसंथानायनि थाखायाव माखासे बहुत हेल्प मोनदों आरो भारतनि दाब दाब जायगायाव थांनायाव रेसपेक्टआ बहुत मोननाय जादों। बर' हारिनि दाङाबाजिखौ जोङो निउस चेनेलफ्राव नुयो। मानो होनोब्ला जोंनाव टिभिफोर दंखायो। बे निउस चेनेलजों जोङो मिथिनो मोनो कि बर'नि जायगायाव माबायदि सोलिगासिनो बिनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जायो। बुंनो थाङोब्ला बर' हारिया सिगांनिफ्राय दासिम बहुत एडभान्स जाबाय। सिगां जोंखौ साख्रियाव गावनि आइडेन्टिटि होयोब्ला सोङोब्ला नों मा हारिनि होनोब्ला बर' हारिनि होनोब्ला रावबो मिथिनाय जायामोन। बबे जायगानिसो सोङोमोन। नाथाय दा भारतनि
बांसिन जायगायावनो बर' होनोब्ला आसामनि होननानै मिथिनो मोननाय जायो आरो बुंनो थाङोब्ला बर' हारिया गासिबो बिथिङावनो एडभान्स जाबाय दिनै डक्टर दङ इन्जिनियार दङ आर्मि डिपार्टमेन्टआवबो बहुत दंहैयो आर्मि अफिसारबो जाजोब्बाय बुंनो थाङोब्ला गासिबो बिथिङावनो बर' हारिया गावनि सिनायथिखौ लानो हादों आरो भारत हादराव बर' हारिनि राजखान्थिनि बिथिङाव आं सासे बर' फिसा जानानै बर'नि थै दंनायलाय बर'नि सेन्टिमेन्ट दं हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो दिनै बर' हारिया गोबाव सम स्ट्रागल खालामनानै फैबाय बहुत खस्थ' जारलाजों सोलिबोबाय खनथाम एग्रिमेन्ट जाबाय सिगां BSc 93 आव जादोंमोन बे समाव बर' हारिया गावनि नांगौखौ सुफुंनो हायाखैमोन बिनि थाखाय बर'आ आरोबाव आन्दलन खालामदों नांगौखौ फुरा मोननो थाखाय बिनि उनाव आरो सरकारा मोनसे सेकेन्ड एग्रिमेन्ट खालामदों बे जाहैबाय BTC जायनि आन्दार बियो BLT या गभर्नमेन्टआव सारेन्डार जानानै BTC एकर्ड खालामदोंमोन बिनि उनाव बर' हारिया गावनो इलेक्सन गेलेनाय खाबुखौ मोनदोंमोन बिनि उनाव फैयै फैयै बर'लेण्डनि मुभमेन्टआ जोबाखैमोन मानो होनोब्ला बर' हारिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा बर'लेण्डनि सेपारेट स्टेट डिमान्डमोन बर'लेण्ड दा BTC जाखांनायनि उनावबो आर्म स्ट्रागल पार्टी मोनसे दंबावोमोन NDP बिसिनि सिमाङाबो बेमोन बड'लेण्ड डिमान्डआनोमोन आरो बेजों लोगोसे बर'नि स्टुडेन्ट इउनियन ABSU बेबो कन्टिनिउ सोलिदोंमोन फैयै फैनानै बर'नि ABSUनि दैदेनगिरि प्रमद बर' सारा गावनि थांखि बायदियै गासिबो आफादजों ज' जानानै रायलायनानै आरो मोनसेबाव एग्रिमेन्ट खालामदों बे जाहैबाय BTR एग्रिमेन्ट बे 2027 जानुवारियाव खालामदोंमोन बे एग्रिमेन्टनि दफायाव बहुद दङ इमप्लिमेन्ट खालामनो दिनै सरकारा सेन्ट्रेलावबो BJPआनो आरो स्टेटआवबो BJPआनो दा BTRनि रुलिं सरकाराबो BJPजों एलायन्स खालामनानै BTRखौ सामलायगासिनो दिनै आं मिडियायाव गावजों गाव बखिलायनायखौ बहुत नुनो मोननाया बांसिन जादों मानो होनोब्ला जोंना दासिमबो बर'लेण्ड सेपारेट स्टेट जायाखै बिसिम सहैनांगौआ आरोबाव जोंना स्ट्रागल खालामनांगौ दंबावो बिनिखायनो आं गासिबो बर' हारिनि जोनोम मोननाय रिजनेल पार्टिखौ गुरैयै खावलायो खौसे जानानै बर' हारिखौ मोनसे मोजां डाइरेक्सनाव खामानि मावलांनो सानो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथाङाव खालामनो गासिबो बर' हारिनि फिसाफ्रा नाजानांगौ ट्राइबेल बेलेन्स ब्लक बुङोब्ला बे मोनसे ट्राइबेल हारिनि थाखाय दाखानाय मोनसे एक्ट होननांगोन 1886 आव आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन बानायनाय बर'नि फार्स्ट चिफ मिनिस्टार लकप्रिय गपिनाथ बरद'लैनि समावनो बानायखानायमोन बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ बर' हारिनि हानि रैखाथिनि बर' हारिनि माने गासिबो ट्राइबेलफोरनि हानि थाखाय रैखाथि मोननायनि थाखाय बानायनायमोन आरो नुदों आङो निउस मिडियायाव बिथां आसामनि BJPनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया सारा ससियेल मिडियायाव गावनि BTR इलेक्सननि केम्पिंआव ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शिड्युलनि सायाव बुंदों जानो हागौ बिथाङा बेफोरनि बांद्राय नलेज गैयाबो जानो हागौ नाथाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ मोनसे मा होनोमोनलाय आसाम एसेम्ब्लियाव दाजानाय मोनसे एक्टमोन बेखौ रैखाथि खालामनो थाखाय ट्राइबेलानो मोन्थाय दङ आरो 6 शिड्युला जाबाय भारतनि संबिधानानो दाखानाय बे दाखानाय हिसाबै 6 शिड्युलाव जेसेबां ट्राइबेल दङ
बे गावनि हाखौ रैखाथि खालामनाय मोन्थाय दं। ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव हानि रैखाथिया बेबायदि जेरै ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि आन्दाराव सिगांनिफ्रायनो थाबोनाय गेर जनजाति होनोब्ला गुबुन हारिफोर बिथांमोना बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि आन्दाराव थानाय मानसिफोरनोसो फाननो हायो गुबुन जाथिब्लाबो, नाथाय बाहेरनिफ्राय फाननो हानाय बेयाव लिरनाय गैया। दिनैसिम आं बुंनो थाङोब्ला पार्टिया मोननैबो मोजाङानो, पार्टिया गाज्रि नङा, नाथाय पार्टिनि सिङाव थानाय खामानि मानसिफोरनि उइक जाब्लासो पार्टिया बदनाम जायो। बेनिखायनो आं खावलायो बर'नि रिजनेल पार्टिमोन जेसेबां दं बेफोर गासिबो खौसे जानो। बे दुरान्ड कापआ बुंनो थाङोब्ला जोंनि डिपार्टमेन्टनिनो बियो बहुत पुराना टुर्नामेन्ट। बियो ब्रिटिशनि समनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय, दिनै फैयै फैयै 134 जाफैबाय। बुंनो थाङोब्ला दिनै बड'लेण्डआव खुंफैनानै बहुत माने जायगायाबो मिथिजानाय जादों कि बेबायदि समाव बेबायदि टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामनो हालायनाय जायगा, आरो फुटबल मोजां मोनग्रा मानसिफोरा लोब लोब फैनानै बे गेलेनाय समाव पार्टिसिपेट लाफैनायखौ नुनानै भारतनि साफ्रोमबो मानसिफोरा बेखौ मिथिनाय जायो कि बड'लेण्डआबो स्पर्ट्सनि सायाव बहुत माने इन्टारेस्ट दं होननानै। बुंनो थाङोब्ला इण्डियान आर्मिया जोबोद मोजां सार्भिस, बियो गुबुन सार्भिसनिफ्राय बेयाव रेसपेक्ट दङ, आरो बियो बे सार्भिसा जाबाय भारत हादरनि प्रेसिडेन्ट, जायखौ जोङो प्रेसिडेन्ट होनो, बिनि राइट हेन्डनि पार्टि होननांगोन, अर्गानाइजेसन होननांगोन। मानो होनबा बे प्रेसिडेन्टआनो भारतनि सबसे देरसिनबा बेखौ जों गासिबो रेसपेक्ट होयोब्ला जों बे इण्डियान आर्मिनि सार्भिसाबो बे स्टेजनि हिसाबै जों साननांगोन आरो। जोबोद मोजां कुइसन आंनि थाखाय। आं जुदि भारत हादरनि थाखाय 22 बोसोर जुदि जगदान होनो हाबायब्ला आं बर' फिसा जानानै बर' हारिनि थाखाय मानो मावनो हाया? बर' हारिनि जौगानायनि थाखाय आं एसेब्लाबो मावनो हागोन। गोसोआवथ' सानबाय थायो समाज सिबियारि खालामनो जेखि जाया पलिटिकेल पार्टियावनो हाबनांगौ जायो, हारसिंथ' हाखाया। बेनिखायनो आंनि गोसोआव सानफ्लांबाय थायो जेखि मोजां पार्टियावनो दा बावैसो समावनो हाबनानै बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो सानो। थिरांथा लाथ'नाय जायाखै नामा? जाथ'वाखै, सानगासिनो गोसोआव। बिटिआर हालामनि लाइमोन गथ'फोरनि थाखाय बेखौनो बुंनो सानो आङो, मानो होनोब्ला आं दिनै भारत हादरनि दाब दाब जायगायाव साख्रि मावनानै फैबाय, नुबाय, मिथिबाय। गुबुनफ्रा गोबां एडभान्स जाबाय। बेनिखायनो आं खावलायो जोंनि बर' हारिनि लाइमोनफ्रा स्किलनि सायाव बांसिन फकास खालामनांगौ। लोगोसे फरायनायाव इन्टारेस्ट जानांगौ, आरो सासे कुवालिटि सोलोंथाइ लानानै गावनि बिथिङाव आवगायनो हागोन। आरो जेखि बिथिङानो जाया, नों जुदि कुवालिटि थायोब्ला नों आवगायनो हागोन। बहुत दुखुनांथाव बे बर' हारिनि ड्राग्स एडिक्टआ दङ गासिबो जायगायाव, नाथाय जोंनि हालामाव बांसिन आं नुनो मोनदों। मानो होनोब्ला गाइडेन्सनि सायावबो जायो। बे गावनि गथ'आ मा खालामदों मा खालामाखै बेखौ हमदांनो हायो। लाइमोनफोरा सोरनिबा गाज्रि आखायाव थांनानै साननायफ्रा हमथास्लाबनो हायियाव बेबायदि खालामनांगौ जायो। एसे एसे लायै लायैनो बियो उनावहाय मा होनोमोनलाय बेखौ बांसिन जालांनानै हमथानो हाया जायो, आरो गावखौनो खहा खालामनाय जायो। बेनिखायनो आं बुंनो सानो बर' माहारिनि गासिबो जाय लाइमोननि गारजेन एसे केयार खालामोब्ला बा इनसियर खालामोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो। बेखौ फोजोबस्रांनोब्ला बेनि मेन हेन्डेलारा सोर, बबेनिफ्राय साप्लाइ खालामो, बोरै बोरै डिस्ट्रिबिउट खालामो, बेनि मेन
माबाखौ हमग्रोनांगोन सोरनि थ्रुयै जागोन बेयो जाबाय सरकारनि थ्रुयै जागोन बा बेयाव पाब्लिकनिबो आखाइ थानांगोन मानो होनब्ला पाब्लिकआ जुदि मेगनजों नुदोंब्ला बेखौ सरकारनो खोन्थाहरनांगोन होमब्लासो सरकारा बेखौ एक्सन खालामनो हागोन होमबा गासिबो खामानिया जाफुंगोन आरो नङाबा सरकारा हारसिंथ' खालामनो हाया सरकारा हारसिं बोरै खालामनो माने बे जेसेबां फिल्डआव हगारदोंब्लाबो बिनि मेगनाव नुजोबनो हाजोबनाय जाया बेनिखायनो पाब्लिकआ जेरै माब्लाबाफोर अबावबाफोर नुबाय बायोबा बेखौ थाब इनफरमेसन हरोब्ला बे खामानिया थाब एक्सन जागोन आरो गोजोननाय थाबाय बसुमतारी नोंथां नोंथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मिथिनानै मोनबाय जे बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै मोनबाय जे आथिखालाव जे लाइमोनफोरा आथिखालनि लाइमोनफोरा इण्डियान आर्मियाव जइन जानो गोनांब्ला माबायदि साखाफारा जानाया गाहाम बा मोजां बेनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिबाय आरो एक्स आर्मि हिसाबै बिथाङा नैबे समाव समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय मा मा खामानि मावलांगोन उनफोराव बिथाङा बे खोथाखौ फोरमायबोबाय आरो लोगोसेनो बे इण्डियान आर्मियाव मावबाय थानाय समावनो बिथां माबायदि मा सुबिदा मोना बेफोर गासै खोथाखौ बुंबाय आरो लोगोसेनो बिटिआर हालामनि बड'लेण्ड हालामनि बाथ्राखौ बिथांनि खुगानिफ्राय जों मोनथिनानै मोनबाय आरो लोगोसेयाव दा नैबे समाव जोङो जोंनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों नोंथां